गुगल मेपआव लामा नायनानै थांबाय थानाय समावनो साथाम सुबुंनि जिउ खहा। गुगल मेपनि सायाव सोनारनानै जादों साथाम सुबुंनि जिउ खहा। नंगौ, साथाम सुबुङा गुगल मेपआव लामा नायनानै थांबाय थानाय समावनो आबुं जायै दालांनिफ्राय गोग्लैनानै जिउ खोमानानै लानांदों। बे जाथायानो जादों उत्तर प्रदेशनि बरेली आरो बदायूं जिल्लानि सिमायाव। गंसे टेक्सिया रामगंगा दैमानि सायाव मोनसे आबुं जायै एबा लुफुंजोबै दालांनिफ्राय गोग्लैलांदों, जायनि जाहोनाव साथाम सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया थांनाय सनिबारनि मोनायाव जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाय जानाय गारिया गुरुग्रामनिफ्राय बरेलीसिम थांबाय थादोंमोन आरो बेवहायनो गंसे आद्रा जानानै थानाय एबा लुफुंजोबै दालांनिफ्राय गलांनानै साथाम गाखोग्रा सुबुंनि जिउ खहा जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नेभिगेसननि थाखाय गुगल मेपआव लामा नायनानै दावबायलांदोंमोन आरो दुखुनांथाव बाथ्रादि बेवहायनो कारा गोख्रैथिजों दावगालांनायनि जाहोनाव थाद'नो हायैनि थाखाय दालांनिफ्राय 25 फुटसो गोरान दैमानि गाहायाव गोग्लैलांनानै साथामनिबो जिउ गोमायो। गुगल मेपआव लामा नायनानै थांबाय थानाय समावनो साथाम सुबुंनि जिउ खहा। गुगल मेपनि सायाव सोनारनानै जादों साथाम सुबुंनि जिउ खहा। नंगौ, साथाम सुबुङा गुगल मेपआव लामा नायनानै थांबाय थानाय समावनो आबुं जायै दालांनिफ्राय गोग्लैनानै जिउ खोमानानै लानांदों। बे जाथायानो जादों उत्तर प्रदेशनि बरेली आरो बदायूं जिल्लानि सिमायाव। गंसे टेक्सिया रामगंगा दैमानि सायाव मोनसे आबुं जायै एबा लुफुंजोबै दालांनिफ्राय गोग्लैलांदों, जायनि जाहोनाव साथाम सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया थांनाय सनिबारनि मोनायाव जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाय जानाय गारिया गुरुग्रामनिफ्राय बरेलीसिम थांबाय थादोंमोन आरो बेवहायनो गंसे आद्रा जानानै थानाय एबा लुफुंजोबै दालांनिफ्राय गलांनानै साथाम गाखोग्रा सुबुंनि जिउ खहा जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नेभिगेसननि थाखाय गुगल मेपआव लामा नायनानै दावबायलांदोंमोन आरो दुखुनांथाव बाथ्रादि बेवहायनो कारा गोख्रैथिजों दावगालांनायनि जाहोनाव थाद'नो हायैनि थाखाय दालांनिफ्राय 25 फुटसो गोरान दैमानि गाहायाव गोग्लैलांनानै साथामनिबो जिउ गोमायो। गुगल मेपआव लामा नायनानै थांबाय थानाय समावनो साथाम सुबुंनि जिउ खहा। गुगल मेपनि सायाव सोनारनानै जादों साथाम सुबुंनि जिउ खहा। नंगौ, साथाम सुबुङा गुगल मेपआव लामा नायनानै थांबाय थानाय समावनो आबुं जायै दालांनिफ्राय गोग्लैनानै जिउ खोमानानै लानांदों। बे जाथायानो जादों उत्तर प्रदेशनि बरेली आरो बदायूं जिल्लानि सिमायाव। गंसे टेक्सिया रामगंगा दैमानि सायाव मोनसे आबुं जायै एबा लुफुंजोबै दालांनिफ्राय गोग्लैलांदों, जायनि जाहोनाव साथाम सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया थांनाय सनिबारनि मोनायाव जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाय जानाय गारिया गुरुग्रामनिफ्राय बरेलीसिम थांबाय थादोंमोन आरो बेवहायनो गंसे आद्रा जानानै थानाय एबा लुफुंजोबै दालांनिफ्राय गलांनानै साथाम गाखोग्रा सुबुंनि जिउ खहा जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नेभिगेसननि थाखाय गुगल मेपआव लामा नायनानै दावबायलांदोंमोन आरो दुखुनांथाव बाथ्रादि बेवहायनो कारा गोख्रैथिजों दावगालांनायनि जाहोनाव थाद'नो हायैनि थाखाय दालांनिफ्राय 25 फुटसो गोरान दैमानि गाहायाव गोग्लैलांनानै साथामनिबो जिउ गोमायो।